नाय लोगोफोर दिनै ना जायफ्रा इसोरनि बोसोनफोरखौ लानाय नङा आरो इसोरनि बाथ्राखौ लानाय नङा नैबेबायदि लामाजों जोङो आगान सुरनो नांगौ। जोङो जोबनायाव जायहा इसोरखौ मिन्थिनानैबो इसोरनि बिसा जानानै दिनै इसोरनि बाथ्रा इसोरनि राव इसोरनि दिनै थोननाय आयदाफोरखौ मानिया दिनै बियो बयबो दिनै जों मा होनदों अरनि लैथोआव जोङो साफ्रोमबो जोङो गारसनजागोन। बेनिखायनो जोङो इसोरखौ गिग्रा इसोरखौ सिबिग्रा इसोरखौ दाव दाव खालामग्रा जों बेक्तिफोर जानो नांसिगौ। मानोना इसोरा जिउ आरो बेखौ खुलुमग्राफ्राबो जिउ आरो मोदोम जों नंगौजों जोंखौ खुलुमनांगौ होननानै दिनै जोंनो चार्ल्स जहननि दिनै 4:24 जोंखौ बुंदों। बेनिखायनो नों आरो आंहा दिनै गेहेलायै खुलुमदोंबा इसोरनि बिसा जानानै दिनै इसोरनि रायजोजों जों आगान सुरनो हायाखैब्ला जोङो थारैनो बे जोंनाय अर आरो बे नोरोग आरो बे दिनै थैनायाव जोङो गोलैखागोन। बेनिखायनो जों बबे लामाजों आगान सुरनांगौ दिनै जोङो बेखौ नायनानै जोङो नोजोर बोनानै जों बे लामाजोंसो जों आगान सुरनांगौ। जाय लामाया जेरै जोङो दैदेनलाङो जोङो थाबायोब्ला दिनै जोङो बासायजानायखौ मोनो नैबे लामाखौसो जोङो नागिरनांगौ। नाथाय जोङो गावखौनो फोथायनायाव इसोरा जिउखाय जों इसोरखौ जिउजों मोदोमजों जों खुलुमाब्ला दिनै जोङो मा थारैनो जोङो थांलाय फैलाय दिनै जोङो दिन्थिफ्लाग्रा जोङो दिनै ख्रिस्टियानफोर जानानै जों गिर्जा प्रार्थनायावहाय आर'ज बिनायाव इसोरखौ बाख्नायनायाव इसोरखौ सिबिनायाव जों गेहुइला जानानै दिनै जोङो लेक्सारफोर खोन्थाबा थेन्थ'नानै जोङो दिनै थानानै मबाइलफोरजों गेम गेलेनानै थानानै जोङो गिर्जा हाबोब्ला जोंनि जिउआव गिर्जा हाबनायनि मा मुलाम्फा जाखो? जोंहा ओरैनो बेखार जोंहा हाबगारनाय ओरैनो दिन्थिफ्लाग्रा जोङो ख्रिस्टियान।